बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइ BKWACनि मासिगिरि महरै अनिल बसुमतारिया समायखिरा लाबाय। BKWACनि मासिगिरि महरै अनिल बसुमतारिया समायखिरा लाबाय। BKWACनि माखासे इसिङारि जाहोननि थाखाय गाम्बारु मोसाहारिखौ बोख्लायनाय जादोंमोन खुंथाइ गोहोनिफ्राय। नाथाय बे गोबाव दान लांदां जाना थानाय मासिगिरि गैयैलाय लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारि बिथाङा मासिगिरिनि बिबानखौ लानानै सामलायबोबाय थादोंमोन। मैया दिसपुरनि सेक्रेटेरियेट मावख'आव आसाम सरकारनि ट्राइबेल एफियेर्स बिफाननि नेहाथारि IAS अफिसार मुस्रिमा बिनिता पेगुआ BKWACनि मासिगिरि महरै अनिल बसुमतारिखौ समायखिरा लाहोयो। बे हाबाफारियाव फारियै बाहागो लाफैयो BKWACनि मुस्रि अनिल चन्द्र देउरि, ACS अफिसार प्रिन्सिपाल सेक्रेटारि सृजन बसुमतारि, लेङाइ मासिगिरि BKWAC मावफुं सोद्रोमा फारियै प्रदीप स्वर्गियारि, प्रणब बर', अमिय कुमार बसुमतारि, महिपाल बर' आरो बर'फोरनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि फारियै प्रदीप बसुमतारि आफादगिरि, गुवाहाटी मेट्र UBPO, प्रबिन बसुमतारि नेहाथारि मिरु UBPO आरो गुवाहाटी मेट्र आबोफाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो।